नायनो हागोन लोगोफोर माबायदि बरिया बानायदों मालाय नायनो हागोन बिराद बरिया बानायदों आरो लोगोफोर मोजां आरो ना न'फोरा माबायदि नायनो हागोन गासिबो माने सोरगिदिं बिराद मोजां आरो ना साइज देखायगोन बिराद मोजां आरो ना सिगांनिफ्राय देखायगोन आरो ना नुबाय लोगोफोर माबायदि बानायदों मालाय बरिया सुन्दर सुन्दर बरिया बानायदों जेरैबो सोरगिदिं गोजा मोजाङानो जोंनि बैयाव माने बल फिल्ड आरो ना मिथिं बायदिसिना जायो गाहायाव नायनो हागोन माबायदि बानायदों बे न'खौ आरो ना माने कमप्लिट जाथ'वाखै बै सिलिं बानायगासिनो दङ बानायगासिनो गिदिर जाबाय दे हेलौ लोगोफोर बे आंनि गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बराय बे फुंबिलि समाव लोगोफोर माने बेरायनो फैदो बेलेग साइडआव नायनो हागोन माबायदि स्टाइल न'फोरा डिजाइन खादों नै नायनो हागोन माबायदि बरिया बानायदों आरो गिर्जा आरो ना देखायगोन सिगांनिफ्राय देखायनो नाजागोन आं माने बरिया बानायगासिनो आरो कमप्लिट जाथ'वाखै नायनो हागोन लोगोफोर माबायदि बानायदों बरिया आरो ना आरो माने बेबो माबानि जरनानिफ्रायसो बानायबोनायखाय लोगोफोर ओरैजाय हस्पिटाल दङ माने हस्पिटाल दं आरो नायनो हागोन माबायदि हस्पिटाल दं आरो लोगोफोर नायनो हागोन बरियालै अरुणाचल जायगाया बिराद समायना आरो ना बिदिनो हाजो जायगा नालाय माने थाखो थाखो बिल्डिं लुनाय नालाय नायनो हागोन बिथिं र' बिराद स्टेन्डार्ड जायगा दङ माने ओमफ्राय पस्टखौ बोरै बानायदों पस्टआ बरिया बानायदों पस्टखौ नायनो हागोन राउन्ड बानायदों आरो ना नायनो हागोन माबायदि राउन्ड बानायदों नायनो हागोन लोगोफोर माबायदि बिराद गिदिर आरो ना बेयो सोरगिदिंनो आरो गोजौआवबो नायनो हागोन माबायदि बानायदों बिराद गोजौ ग्रं ग्रं नायनो हागोन माबायदि बिराद मोजां आरो ना सुन्दरनो चार्च बानायदों आरो बेनो आरो सिगां माने जाजोबाखै माने बुस्थुआ जाजोबाखै जागासिनो नायनो हागोन माबायदि बरिया बानायदों माने गाखोलांग्रा ओरैबो दरजा दं मालाय माबायदि बानायो मा बिराद मोजां मोजां बानायोलै माने जों खामानि मावग्रा देखायबाथाय बिराद मोजां मोजां न' दं आरो ना माने बेबो माने जों मावनानै थांनाय आरो ना बे बिल्डिंआ आरो ना नायनो हागोन बिराद गुवार आरो नायनो हागोन लोगोफोर माबायदि दं आरो ना माबायदि माने बिराद गिदिर दै बियो माने ओरैबायदि गिदिर ना माने गिदिरथार आरो ना बे माने गिर्जा नालाय चार्च नालाय माने बिराद गिदिर आरो ना लोगोफोर नायनो हागोन बिराद साइज बिराद मोजां मोजां न' बानायो आरो बिसोर मालाय थाखायानो बिराद दं नालाय बिराद मोजां मोजां बानायो आरो नै बिराद समायना नुखायो दे आरो कालार पुटिंफोर होनबा बिराद मोजां समायना नुगोन न'खौ हले बिराद समायना दाबो ओरैनो नायनायाव बिराद समायना नुखायो माने बेयाव गारि हाबगोन आरो ना लोगोफोर आरो गोजौआव माने गावसोरनि माबायाव हाबगोन आरो ना चार्चआव ओरैबायदि आरो बिराद मोजांलै न'फ्रा बिसोरना मालाय जोंनाथ' बिदि थैनोबो लुनो हाया बिसोरना मालाय गभर्नमेन्टनिबो दं ओमफ्राय ना बिदिनो जेनेबा देवबाराव माबायोना बिसोरनिया दान होयो माने मन्दिराव गावसिनि माबायाव ओंखायनो बिराद माबा थायो आरो मालाय लक मारिना दोनदों बेयाव माने हाबो आरो चार्च माबा देवबाराव हाबो आरो लोगोफोर मालाय बिराद मोजां मोजां न' बानायो स्टेन्डार्ड जोंनि जायगायावथ' बिदि गैया टाउन सहरावसो दं आरो ना बेयाव मालाय बिराद मोजां मोजां बानायो बिराद मोजां माबा बानायो आरो बिराद मोजां माबायदि खोमसिथारलै बिराद जरना थिखोबोनाय बे बिल्डिं आरो सोरगिदिं बिराद जरना थिखोबोनायनि बे आं गाहायाव फैदों आरो ना बे दै आरो दै नाला माने दै नालायावनो माने जावनानै माने न' बानायदों आरो ना ओरै माने गोजौ गाखोलांनाय जाबाय आं बेयाव दानि हाबबोदों लोगोफोर बिराद जरनानिफ्राय बानायबोनाय आरो बेयाव आं बिराद गाहायाव दंफैयो दा बिराद गाहायाव दंफैयो नायनो हागोन र' नैबे हाजो न' नैबेयाव आरोना ओमफ्राय बै गोजौ माने दहाय आं हस्पिटाल होनलायनाया ओरै साइडथिं ओरैजाय